दा आंबो देग्लाय बहा होनो थिनहरनांगौ सानबाय थादों न'नि मानसिफोरखौ। दा सोरखौ फोथायबावनो फंबाय? डिसाइड खालामदो गोसोजों। आंथ' ट्रेक्टरावनोमोन। दाबो ट्रेक्टरावनो दं, आं बारस्लायथ'वाखै। खिन्थु ट्रेक्टराव दंबाबो जोबोद गाज्रि मोननाय फैदों। BPM 15 बोसोर खुंदों। आं BPM होननायाव आं थानो हायाखै दिनैसिम। एथ' खाथिबोदों। जोंनाथ' फेरेंगा समस्ति नालाय। फेरेंगाखौथ' जोबोद जोङो सहाय होदों। देरहागोन बायदिखौ नायनानै होदो। औ, ओरै फेरेंगानि एलेखानि बेसेबां ओरै DCDC आन्दाराव बेसेबां 2020आव बिनि इलेक्सनाव पास जाबाय थादोंना। पास होदों डिसेम्बर बायदियावसो जाहैदों। बेखौ इमान हाग्रानिफ्राय फैगोदान हिसाबै आरो अबस्थाबो गैया हिसाबै जों सारा खाथि खालानो बिनो गोबां अननाय मोनदों बिनो जों माइरं खांनानै हैदों। थाखा फैसा न'खर जा एसे एनै हायो 50-100लाबो जों खांनानै हैदों। सोरबाया दाउ हैदों, सोरबा बेदर बायना हैदों। गोबां इयाव अनसायनाय मोनदों पाब्लिकनिफ्राय। बे बाथ्राखौ नों होनो हाबावगोनसो रेकर्ड खालामनानै। रेकर्ड खालामगासिनो दंखायो आं दे। औ। दा दिनै बे पाब्लिकनि अननायखौ सिनायाखिसै, पाब्लिकखौ रेसपेक्टआनो होआ। पाब्लिकआथ' माथो लाख थाखा बिनो थाङा, समाव माबा मोनसे बिपद आफद जायो, लोमनाय सानाय बेमार आजार 500-1000 मोनबानो गोसोआ सान्ति जाबाय, बिदिनो एसे खामानि मावनो हायो। मालाबा सम गरिब दुखियाया 200-300नि मुलिखौनो बायनानै जानो हाया जायो। बेथ' नंगौ। दा बेफोरावबो जुदि खाथियाव थासेयावबो जुदि एसे गरसे गरनैया जुदि हेफाजाब मोनाब्ला, पाब्लिकआ एसेबां थैसोमबाय, एसेबां खाथिबाय, खाम्फायानो थांफिनगौमोन। नाथाय माब्रैनो थांदों बियो, ओरै आफादनिफ्राय फैनाय हिसाबै बेखौ जोबोद फोथायनाय थादों। जोबोद फोथायदोंमोन। आरो मोनसे दाउट थादों, बे UPPL हाजार बोसोर नाजाबोबाय, ओरै PCDR निफ्राय लानानै नाजाबबाय, खुनु बेला सरखार सालायफेराखै। मोजां सालायगोन खोमा होननानै एसे बयबो सोलायनायखौ लाबोदोंमोन आरोखि। दाथ' जेबो गैया। दा मावदोंखौ लेक्सार होयो। मा मावदों, मा नुदों नोंलाय? जेबो गैया। जेबोआनो गैया। खोथायावथ' गिदिर एकदम जोबोद मावदों मादों होनबाय थादों। जेबो गैया। दा अबाबो आं बाराखै, बेहायनो दं दाबो फंबाय। आं सानदों एसे नायबावनि नामा। आरो बे जयन्तनि बेलावबो MLA नि समाव बेनि इलेक्सननि समावहाय आंथ' गामियाव थाबा इ-रिक्सा सालायोमोन नालाय। जोंनि स्टाफनि मानसिखौ आं 30 जन आं बिनो आखाइ दिखोहैदों। बिनाव जयनिं जाहोहैदों आङो। बेंटलाव आगुनि एक्स NDP फोरनि माबा अफिस दंमोन नालाय। बाहायनो आं जयनिं खालामहैदों। 30 जन जोंनि आंनि रिक्सावालाफोरखौ आं 30 जन लांना हैदों। अब्ला दिनै एसेबां मोजां खामानि मावनो हासेयाव जुदि एसेबो नायफिनजायाब्ला, रेसपेक्ट होजायाब्ला जोबोद दुखु मोननाय फैयो।
दा बे दोलाव दंबाबो आं जोबोद दुखु मोननानै दं। जोबोद दुखु मोननानै दं आं। बारथ'वाखै बारनायालाय। औ औ औ। दाख्लै जोंनि डेभेलपफ्रा जायाखै आरोना डेभेलप मावनायफ्रा। जायाखै जायाखै। जेरैबायदि पाब्लिकफोरखौ सापर्ट होनांगौमोन होआखै आरो न' मोनाखै। होआखै होआखै। गोरिबफ्रा। बे फेरेंगानि बेंटलनिफ्राय जोंनि गामिया ओरै सोनाबजा 1 किल'मिटारल'। आस्सा सोनाबजों 1 किल'मिटार माने बाजारसो मोनो बिनि न'निफ्रायथ'। ओरै माबा बेंटल बाजार बारनानै सोनाबहाय माबा ओरै बांगालपारा मोनो, बांगालपारा बारनानैनो जोंनि गामिखौ मोनो। 1 किल'मिटारल' जायो। बाजारनिफ्राय जोंना बेंटल बाजारनिफ्राय 1 किल'मिटार। औ औ सोनाबथिंजाय माबा सेरफांगुरि होनो नालाय जोंना। बेंटल सेरफांगुरि। दा देरहानायनिफ्रायनो दिनैसिम फेरेंगाया खनसेबो गाहैफेराखै जोंनि गामियाव, जोंनि फिल्डआव। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। खनसेबो गाहैफेराखै। देनां समा सफैगोन होनबासो थांगोन दा बे। बे समावबा 9थायावबो थांगोन, 3थायावबो थांगोन। गासैबो बे गमानि सामथाइखौ गाग्लोबहोजोबगोन। बेसो बे औ। दा पाब्लिकनिथ' आवगाय जि मोजां मोजां खोथा होदोंमोन, दा जोंबो फोथायदोंमोन। बे जयेन्तनि सारनि समाव फंबाय ओरैबायदि जाबावदों, जेन'बा देरहाबाय, जयेन्तआ देरहाबाय MLA आव। जोंनि ग्रुपआ जइनिं जानायनि, बिनि देरहानायनि खुसियाव एसे रंजाना पार्टि जानो होनदोंमोन आरो। दा बेखौ बिना लायदोंमोन, बिना लायनायावबो गैया, मोनबोआखिसै। हाब एथ' खुसिजों जइनिं जाबाय, आरो बे देरहानायनि खुसियावबो जुदि 2-3 हाजारसोनो पार्टि जानो मोनना लालाय। नै बेखौ बुंदों आरो लोगोफोरा। ओमफ्राय आंनो जइनिं जाहोनाय नालाय, बे आंनि पकेटनिफ्रायनो जाहोबाय आङो। आंनि जा गरसे गरनै दङ, बे 2-3 हाजारजोंनो खुनुरुखुम मेनटेन खालामनानै आं जाहोबाय। ओरैबायदि खालामनांदों आं। होनब्ला बोरै मा खालामनांगौ बिसोर मोनथिया जेबो। दा दिनैसिम आं जेबो गैया मोनफेराखै। ओरैनो EM आव थांनो हायाखैमोन बिनायहैनो मानो माबा मोनसे? EM नावबो थांदों। EM नावबो थांदों। खामानि बिनो थांबायबायाखै? खेबनैसो रायज्लायहैया खामानि बायदिसिनानि। बायदिसिनासो माबा माबिसो बुंलाबायो। आं खेबनैसोनि उनाव थाङाखिसै आङो। जयेन्तनाव खेबनै जादोंमोन नामा? दा जोंनि मेम्बारनाव दाखालि फन हरदोंमोन आङो। दाथ' आं गोनो गोथो जाबायलै, भटखौ बहा होहोनांगौ जाखो होनना बुंहरदों आं। देरा बे खेबसेखौ नायथ'बावदो होनना बुंहरदों आरो बियो। उनफ्रावहाय जुदि गथा सरखार दानो हायोबा साबसिन मावलाङो खोमा। जोंबो नायथ'बावगासिनो दंखायो होनना थिदों आरो मेम्बारा। जेराव दं बाहायनो होदो। उनफ्रावहाय गथा सरखार दानो हाबा माबा मोनसे मावासो बे। दा ओरै लगाय मोन्देर सरखार दादों नालाय, दा ओरै मावनो सानबा ओरै जाया, बिब्दि जानानै दं हरदों आरो। दा अब्लाबो आं सानदों, बे बुंहरमालाय बे बुंनायबाथ' जाजोबनो हाया। दा मावजोबनो हायाब्लाबो बे 3 बोसोरसिमाव समयसाफ्रा माबोरै जादों, माबोरै जाया, पाब्लिकफोरनि गेजेराव एसे नुजा फोरमायनांगौमोन आरोखि। जों जेरै खोथा होदों बेखौ हाथाय नंला, ओरैबायदि समयसा जादों।
समायसाफ्रा दा बिदिनो सरकार दानाय बिदि एसे माबा माबि जादों होननानै एसे फोरमायबायनांगौ आरो पाब्लिकआ एसे हाबजानो लुबैयो आरो गामियाव हाबजानोथ' लुबैखागोन औ हाबजानो लुबैदोंमोन खिन्थु पाब्लिकजों जेबो सोमोन्दो लायासैना ओरैनो बाहेर मिडियायावलाय ओरैनो गिदिर खोथा बुंबाय पाब्लिकनाव हाबथाराखै दिनैसिम दानो इलेक्सननि खाथियाव दाफोर हाबबाय खोमा दा हाबनो हासिगौ औ खबराबा मोनसिगोन ओमफ्राय दा बेराफारसे जोंबो जाथि हिसाबै दुखु मोनो जेरै दावहारुफ्रा हनै एनडिएफबिफ्रा सासेबो गवाखै गनो नालागे सोजागासिनो दङ आरो अनेक न'खरफ्रावहाय समयसा जाबाय सोरनिबा बिमा थैबाय नुफैयाखै बिफा थैबाय नुफैयाखै दा बिसोरनि थाखाय जेबो सलुसनानो दासिमबो खोनाया बिसोरनि थाखाय एसे मावनो ओंखाराखै सोरबाया फिसालानि मोखां नायसिगौ बिमानि मोखां नायसिगौ दासिम नुनो मोनाखै 10, 12, 11 बोसोर जाबाय दा माखासे खामानिखौ मावनो हाबाबो बेफोरखौ जों सासे सानै एसे बर'नाय नुयोमोनब्ला गोसोआ गोजोनसिगौमोन आरो औ गभर्नमेन्टनिफ्राय माबा दायथ' लानानै न औ गासैखौबोथ' खेबसेनो मावजोबनो हाया दा मोनसेसो एसे लाइनाव फैनाय नुयोबा जोंबो एसे गोसोआ गोजोनसिगौमोन आरो ओरैनो जोबजानाय मानसिफ्रा ओरैनो खेबसेनो गजोबाबो 6-7 जनसो ओरैनो गजेनोबा होमब्ला जों मावजेनबाय होननानै जों फोथायगौमोन दा प्रमद बर'आबो ओरैनो एकदम गोदै भाषणावल'सो गिदिर बुङो दा बिसोरनि थाखाय साननायना साननायाखै फंबायालाय बोरैजोंथो थायो फंबायालाय आङो मथा मथि पार्टिजों जेबो माबा गैया लोब्बा गैया आं ओरैनो जब मावो नालाय औ आं बेखायनो नोंनाव हरखादों गेजेरनि जाना बुङो नालाय नोङो दा नोङो पार्टिजोंबो थानो हायाना औ थानो हाया जब मावनाय मानसिया दा ओरैनोबो जानो हाया दा ओंखायनो इउ पि पि एल नि जानानै बुंबा आरो बि पि एफआ रागा जोङो बि पि एफ नि जानानै बुंबा इउ पि पि एल आ रागा जोङो बिदि जायोना कमेन्टआ औ जायो जायो आरो आं जेबो साना आङो प्रतेक आं सानसेबो बाद होआ आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो एकदम नायबाय थायो आं दा गेजेरनि जानानै बुंनाय नुनायखायनो आं नोंनाव फन हरखादों बे फंबायजों आं सानसेल' मोजाङै रायज्लायगोनलै होननानै दाथ' मोनसे टारगेट दंखायोमोन आङो खुनु राजनितिकजों लोब्बा लानानै खामानि मावानो हागौ जेब्लानाखि एक्टिभ थायोमोन बे समनिफ्राय ओरैनो प्राइभेटआव मावलाबायबायना बिदि दा थार थांगोन बायदियाखौथ' सानदों आंबो साननायालाय थांथारगोन ना मोननैनि गेजेराव आरो बे बि पि एफ आरो इउ पि पि एल मोननैनि गेजेराव मोनसे थांखागोन रावबो थांनाय नङा बिसोरनो कंग्रेसआबो थांनाय नङा कंग्रेस थाङा थांनाय इउ पि पि एल आ सानदों ओरै इन्डिया ओरै बि जे पि आवबो माखासे मानसिफोर दं नालाय ओमफ्राय दाथ' बि जे पि जों ओरै इउ पि पि एल जों मोनसे जाबाय नालाय ओरै बि जे पि नि मानसियाबो माखासे होगोन ओमफ्राय इउ पि पि एल नि मानसियाबो माखासे थाखाबाय जों इजिआव थांगोनखौ लानानै दं आरो बिसोरो मोननै हान्जानि होखागोन जेला ओरै बेलेग जाथिफ्राबोथ' माखासे बि जे पि आव दंना बि जे पि खौ मोजां मोनग्रा दङ बिसोरो होगोन ओमफ्राय ओरै इउ पि पि एल नि माखासे थाखानाय होगोन बेजों प्लास खालामनानै देरहानायनि माबायाव इजिआव लादों आरो खिन्थु जाहैना जाहैया
दाथ' लोब लोबमाखौ ओरै थारै होयोना होआसो लोब लोब ओंखारनाय ओरै थाफानाय जयनिं बेलेग जातिफोरखौबो नुदों BPF-आव। औ ओरैबो जयेन जादों ओरैबो जयेन जादों। औ ओरैबो सारिय'फाले जयेन जानाय दासान्दि। औ आदिबासिफोरखौबो नुदों। खिन्थु बै थांनाय बारनि बायदि सोद सोद थगायोना मायो ओरै ज्राव नबसरनायाव होजोबदोंना। आदिबासिफोरनाथ' नोङो गाबोन भटबा दा मोनायावसो बिसिना डिसाइड जाजोबखायो नों हाजार ओंखार। औ औ औ औ बेखौथ' बिसिना डिसाइड जायो। औ खालि मा बुंगोन बे मोनायाव लिडारफ्रा सोरबा फन हरनानै खिन्थाहरजोबबाथाय बेनो फाइनाल जाबाय बिसिना। जेन'बा गाबोन भट होनायसोबा दिनैनि मोना 9टा 10टा बायदियाव फिक्स जागोन। औ बिदिसो आरो। माबानो हाखाया बिसोरखौ बिसिना माने लिडारा जाय जि बुङो माने औ बिनि सोलियो बिसिना। ओरैबायदिलाय बिसिनि आसरित मोनो आं बिसोरनिखौ। बै सर'नानि माखासे हाबदोंबाबो एसे बोफ्ले बोफ्ला थांनाय नङा बायदि मोनदां बिसोरखौहाय। सर'नियाथ' थांखाया एबार अबर'नि गोहोमा माने औ गैथ'लाथ'। औ गैखाला। अबर'नि गोहोम गैला। बे गाव होनो मोनाबाबोथ' बेलेग पार्टि दं दा बे बेलेग पार्टियाबो गाव नङानो जाहैबाय। औ अबाबो थांनाय नंला बोफ्ले बोफ्ला जाजोबखाबाय। आरो 10 बोसोराव मा मावदों बेलाय? गैया। ओरैनो गाव साख्रि बायदिल'सो जादों। औ मावनायनि रेकर्ड गैया बेहा। दा बेनो मोजां मावबाबो होनायनि खार'ना जाहैबाय बेलेग जातिफ्रा ओरै मोजां मोनलामोन नालाय बर'खौ। बेयावनो जिखिजाया जायासै बर'आ जेनथोंल'सै होननानै होनाय जाहैदों आरोखि। औ मोजां मोनखाथारा बिसोरो। माने बर'फोरजों बिराद माबा सुथुरखा। सुथुरखा। बै एसे एनै आवगायफोरनि खोथाफोरखौनो लानानै बिसोर गोसोआव गोब लानानै दंखायो। रावबो मोजां मोना बिसोरो। दा बै समावबोथ' ओंखारदोंमोन ना। BPF-जोंबो ओंखारदोंमोन ओरैजोंबो ओंखारदोंमोन ट्रेक्टरजोंबो। लोब लोब ओंखारखादों। औ ओंखारदोंमोन ओमफ्राय सोरबायासो ब्लद हनै जोबोद थगायदोंथ'। जोबोद थगायदों। फैसाखौ ओरैनिफ्राय जाबाय। औ ओमफ्राय भटनि समाव गैला। थांनाय बार खेबनायाव जोबोद थगायखादों। खथासेबो सोया आरो बिसोरो बर'खौ मोजां मोनखाया। ओरैनो सायावल'। दा बेखायनो जोंना गावजों गाव बखिलायबाय थायो गिदिर गोलावफ्रा बखिलायबाय थायो। दा बेखायनो जों जाम्बा जाम्बि पाब्लिकबाबो जों एसे समाव लुबैयो आरोखि ओरैनो सिटफोरखौ रानलायना लानानै गेलेबानो जायो। बेबायदि खालामनो हायोबाथ'। औ बुंनांगौआनो गैया जेबो। हौरै बेराफारसेनिखौ नोंथां लादो बेराफारसेनिखौ आं लानोसै बिदि रायज्लायनानै माबानो जायो। दा गावजों गाव बखिलानो जायो आं देरहाथारगोन देरहानाया निस्सयखासै 100% देरहानाया बेबो होनो आं देरहानाया 100% खासै उनाव सोरबायासो ब्लद दाबो बेबायदिनो माबाखौनो आं समाव सानबाय थायो बिदि आवगायनि बायदिसो जाहैगोन नामा सानबाय थायो आङो। माब्लाबा दालाय इसेबां बेबायदि गोहोम गैथ'लामोन आरो गैनायालाय। नोजोर होबालाय BPF नङाबा UPPF मोननैनि गेजेराव मोनसेया जेरैबाबो औ नायनोसै। औ दा जों लुबैदोंमोन फंबाय एकदम बहुद मुस्किलजों सरखार दाबाय। दा जि हायो बिसोरो पाब्लिकनि गेजेराव एसे ओंखारनांगौमोन ओमफ्राय नोंसिनि सुबिदाखौथ' पाब्लिकनो फोरमायला मिथिया नालाय जाहाथे आरो खेबसेबाव सरखार दानो हाबावो बा खेबथाम सरखार दानो हाबावो बिसोर मोजाङै मावलांबानो लासै बै आवगाय जेरै BPF-आ गथा सरखार दादोंमोन गाव गोजा
बिदि दाहैनो हागौमोन आरो। दा बेनोथ' जानोसै नेक्स्ट आबोथ' फैगासिनो दंना बिटिसि इलेक्सन। औ बे इलेक्सनाव मा जायो बेहाय जुदि सिंगल पार्टि दानो हायाबाथ' आरो बिदि जाबावगोन। दा आंनि नुहुरनायाव आं नुहुरो 100% नै बेबाराव जुदि बिपिएफआ सानैसो दावखोबायब्ला खालमासि सरकार दानायाबो निश्चित जाहैगोन। जुदि बे एमपिआव जुदि सासेबो उथ्रिनो हायाखिसै होमब्ला हले बिसोरो गैला आरो दुरबल जाबाय। खालमासिबो इजिसै आरो खालमासि इजिबो जासिगोन आरो फेदेरनाय